खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदो आं रामेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दैज्लांनि खन्थाइ मेला जोबनानै थांबाय सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 19थि गोसोखां सान फालिदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला PJACBMनि एक्जिकिउटिभ मिटिं सावरायमेल हाबाफारिया जोबनानै थांबाय गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि ओरियेन्टेसन हाबाफारि लानाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दैज्लांनि खन्थाइ मेला जोबनानै थांबाय आंनि मानदां नलबारि जिल्ला लोगोसे जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि नामथुमगिरि सानसेनि हाबाफारिजों थांनाय 18 आगस्ट खालाराव खुंजानाय खन्थाइ मेलखौ खुंनाय जायो धमधमा हायर सेकेन्डारि फरायसालियाव खन्थाइ मेलनि गिबि हाबाफारि बायदियै धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि दानसेयारि इन्जुर लाइसि समनि आगानखौ बेखेवनाय जायो फुंबिलिनि 11:30 रिंगायाव धमधमा हायर सेकेन्डारि फरायसालिनि आजिरा मोननाय गोरायुं जदि दत्त रामसियारि बिथाङा समनि आगान इन्जुर लाइसिखौ बेखेवनानै होयो जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि मुङा थारैनो बाख्नायथावना खामानि जाफुंसारनाय जोंहा बेबायदि मोनसे थांनाय बोसोराव आरोबाव मोनसे गोबां उननि हाबाफारि बादियै खन्थाइ मेलखौ बेखेवनानै होयो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिद्यासागर रामसियारि बिथाङा मोनसे समनि रांसार बान्था मोनगिरि शरत चन्द्र बर'नि आफाद सामलायनाय खन्थाइ मेलाव सावरायगिरि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन बर' थुनलाइ आफादनि रां लाथुमगिरि खगेन रामसियारि आरो बब मेदि मरा पागलिया थुनलाइयारि बान्था मोनगिरि रश्मि चौधुरी बिथांमोना बिथां चौधुरीया गावनि सावरायारि बिबुंथियाव बेबायदिहाय बुंथियो खन्थाइखौ बिजिरनानै होनो हानाय गोहोआ आंहा गैखाया आं खन्थाइ लिरो आंनि जिनोमिथिया आंनि खन्थाइया खन्थाइ जायो ना जाया माब्लाबा सारमोना बेखेवनानै होब्लासो आं सानो बेबो नंमारगोना खन्थाइ आंबो खन्थाइ जायाखैसो सानदोंमोन बयबो खन्थाइगिरि बा लिरगिरिनि गोसोआव गिदिर लिरनायाव बे जोंनिया जाखांफैयो खन्थाइ मेलाव आवरायजानाय गोदान गोजाम लिरगिरिफोरनि खन्थाइफोरनि सायाव खगेन रामसियारि बिथाङा गुवारै सावरायनानै होयो दा बे खन्थाइफोरा गोबाङानो बुङो आंनि लिरनाया खन्थाइ जादोंना जायाखै बे सरासनस्रा बुंनाय बाथ्रा जोंहा बयहाबो बेबायदि साननाय दङ आरो बेरखाङो खन्थाइ जादोंना जायाखै दा बेखौ सोर बुंथिगोन बेनि थाखाय सावरायगिरि लिरनाय जायो सावरायगिरि सायख'नाय जायो सावरायगिरियाबो बिबानखौ लायो ओरैहाय खन्थाइ मेलाव गासै 20 सुबुंफोरा खन्थाइ आवरायो सानसेनि हाबाफारियाव धमधमा ओनसोलनि गुबुन गुबुन गावारि जुनियर कलेज सोरखारि कलेज आरो हायर सेकेन्डारिनि फरायसाफोरा खन्थाइ आवरायनायाव बाहागो लाफैयो सोरदै फैनानै सोरदै ओंखारबाय थांफिनो दख'ना गोदान गानफब जोमफब गोजा आबिरनि फोथा लाना खाफालाव बेनि अनगायैबो धमधमा ओनसोलनि गागि खन्थाइ लिरगिरि बिथांमोना खन्थाइ मेलाव खन्थाइ आवरायो गोसोमालारि आंनि आलाया मुङानो जाबाय गोसोमा आलारि मख'जाथावदि धमधमा ओनसोलनि गुबुन गुबुन गोजौ फरायसालि आरो गाहाय आरो गेजेर खोलोबनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरा खोनासंगिरि महरै बाहागो लाफैनायजों लोगोसे रोजाबनाय मोसानायजों मेलखौ जिउनां खालामो
जोबनायाव धमधमागुरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रन्जन खाख्लारि बिथाङा साबायखर बिबुंथिखौ लाखियो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सुबुंनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 19थि गोसोखां सान फालिदों। थांनाय 19 आगस्ट खालाराव बिनेश्वर ब्रह्म फोथायफुनजि आरो बर' थुनलाइ आफादनि जथाय बानजायनाय गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बादि देग्लायबो सानसेनि हाबाफारिजों सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव 19थि गोसोखां सान फालिनाय जायो। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म मांखरसालियाव बिथांनि गोसोखांथि सानखौ फालिनाय जायो। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मआ खास्रि बिस्रि उदखारिनि गुलिजों जिउ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। बर' थुनलाइनि आफादगिरि बिबानाव बिबान रुजुननाय समाव बिथां बिनेश्वर ब्रह्मआ 2000 मायथाइनि 19 आगस्ट दिनैनि गोथार सानाव बिथांनि जिउआ खास्रि बिस्रि खोमानानै लानो गोनां जादोंमोन। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म फोथायफुनजि आरो बर' थुनलाइ आफादा जथाय बानजायनाय हारिमायारि थाखोआव बर' थुनलाइ जौगाहोनायाव बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमाखौ लानानै सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा श्रीजुत हाग्रामा महिलारि आरो आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बारग' रायजो सभानि एमपि उरखाव गोरा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि थरेन बर', गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' आरो बिथांमोननि मावफारियाफोर, एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारि, लोमस्राव दैमारि, बारग' मावफुं सोद्रोमा मन कुमार ब्रह्म, बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि मुस्रि रबिशंकर बरगयारि आरो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि अनजालि बिसि पुष्परानी ब्रह्म आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइबांहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला PJSCBMनि एक्जिकिउटिभ मिटिं सावरायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। दाथ' बर्तमान फाइनान्सियेलनि खोथायाव फैयोब्ला बिथांमोना बेखौ मेन पर्यायाव लानानै जोङो बिसोरजों रायलायहैनाय जादों फरायनो आनसलिकआव। थांनाय 19 जुलाइ 2019 खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला PJSCBMआ सराइबिलनि गायदे हेलेना कमिउनिटि नब्लाङाव गावसोरनि आफादनि मावथिफोरखौ लानानै एक्जिकिउटिभ सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। बेराफारसेथिं आंनि थाखाय बेबायदि मोनसे उसुबिदा जाबाय। साननैसोनि सिगांनिफ्रायनो बरमायाव काउन्सिल मिटिं जागोन। काउन्सिल मिटिं जानायावहाय बेवहाय नुजाहैनांगौ बे मोनसे प्रप'जाल फैबाय। सावरायलायनायखौ दैदेनो गसाइगाव जिल्ला PJSCBM आफादगिरि फोरमान बसुमतारी बिथाङा। बिथांमोना मोजांथारै जोंनो ओंखाम जाहोलाय हरदों आरो फरेन आनसलिकआ दिनैसिम प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोना मोजांथार गाइड खालामगासिनो गावसिनि मानसिफोरखौ। दा बे मोनसे आरो बेजों लोगोसे बिथांमोना दिनैसिमाव कालेक्सनावबो ओंखारबाय जानांगौ। सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन मिरु PJSCBMनि जेसर नार्जारि बिथाङा बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। मैखोमै आन्दोलन खालामग्रा मोनसे आफाद पिपुल्स एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ दिनैसिमाव 2011 सननिफ्राय लानानै जोङो उन जाबोआखै। माखासे आफादफोरखौ लोब्बा लाफानानै बे आन्दोलना थांबाय थादों। बे सावरायलायनायाव आफादखौ माबोरै दैदेनलांनो बेनि सायावबो सावरायलायनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। लोगोसे जिल्लाखौ माबायदि गोरा खालामनो हायो, लोगोसे सोलिबाय थानाय बर'फोरनि बड'लेण्ड दाबिखौ मोनफुंनायाव बिथांमोना माबायदि हेफाजाब होनांगोन बेनि सायाव गोथौयै सावरायलायनाय जायो। कसुगाव आनसलिकनि रिपर्टआ बे आरो जोंहा सराइबिल आनसलिकखौ जोङो मा साननांगौ जों बेखौसो एसे सिन्था खालामलायनाया मोजां जायो। दा बिसोरनि गेजेराव माबा मोनसे जोंहा सारमोन दंखायो। 2020आव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियाव बिथांमोननि मावनांगौआ मा बेफोर गासै खोथाखौ लानानैबो गुवारै सावरायलायनाय जायो। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफांहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गसाइगाव बिएड फरायसालिमाया सानसेनि अरियेन्टेसन हाबाफारि लादों। बिएड थार्ड सेमिस्टारनि थाखाय मोनसे अरियेन्टेसन प्रग्राम जोङो मावफुंदों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि बिएड थार्ड सेमिस्टारनि जि फोरोंगिरि बिसोरखौ फोरोंनायनि फारसे सांग्रां जाहोनाय। खारन दिनैनिफ्राय जोंनि बिएड थार्ड सेमिस्टारनि 100 जन फरायसाफ्रा गसाइगाव एरियानि गुबुन गुबुन फरायसालियाव थांनानै गथ'फोरखौ फोरोंहैगोन आरो फोरोंहैनायनि सिगां जाहाथे जोंनि ट्रेनिस्टफ्रा फोरोंनायनि बागै मोजाङै गियान मोननो हायो। थांनाय 19 आगस्ट 2019 खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव बिएड फरायसालिमाया सानसेनि हाबाफारिजों 3थि फरायसमनि फरायनाय फरायसाफोरखौ लानानै इन्टार्नशिप थाखो फोरोंथायखौ नोजोर होनानै अरियेन्टेसन हाबाफारिखौ लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों।
बे हाबाफारिखौ दैदेनो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गोरायुं मुस्रि बिजय मुसाहारि आरो गसाइगाव शंकरदेव विद्या निकेतन फरायसालिनि गोरायुं मुस्रि फि बाराली बिथांमोना আপোনালোকে যেতিয়া ক্লাছত যাব যে টিচিং whom to teach, how to teach and what to teach কাক শিকাব যাব কি শিকাব আৰু কেনেকৈ শিকাব बाहागो लानाय आलासि बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिखौ थामथि फरायसमाव फरायनाय फरायसाफोरनि सिगाङाव लाखियो আপোনালোক এট প্ৰেজেন্ট এজন শিক্ষক টিচাৰ আপোনালোকক শিকাবলৈ ভাল আৰু বহুত কঠিন আপোনালোকক কেনেকৈ শিকাব কাৰণ আপোনালোক এজন পণ্ডিতেই কিন্তু যিবিলাক ষ্টুডেণ্ট 3 বছৰৰ পৰা নিকেতনত বা এখন বিদ্যালয়লৈ তেওঁলোকক আহে তেওঁলোকৰ চিন্তাধাৰা কি শিকিবলৈ আহে কি শিকিব আৰু আপুনি কেনেকৈ শিকাব এই বস্তুখিনি আপোনালোকে ইয়াত হয়তো পাইছে বিএডৰ বিভিন্ন যিখিনি পাঠ্যপুথি প্ৰতিটো শিতানত এই বস্তুবিলাক আছে যে শিশুসকলক কেনেকৈ শিকাব লাগিব কি শিকাব লাগিব ইহঁতে কি বিচাৰে गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।